हाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेलाव नुबाय जानो हागौ मा बुंदों दा बे जाहैबाय नोंथांमोना जायफोरा आंनि साबस्क्राइबार बिथांमोना अलरेडि मिथिखायो नाथाय जायफोर निउ भिउवार्स बिथांमोननि थाखाय आं बेयाव बाथ्राखौ बुंनो होनो आखायाव लानाय जादों जे बे चेनेलाव नोंथांमोनहा एग्जामाव फैनो हाथावथाव गुबुन गुबुन कुइसनफोर नुनो मोनगोन दा बेनि सिगाङावनो लोगोसे नोंथांमोना टेटनि रिलेटेड थानाय कुइसनफोरखौबो बे चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन आरो अलरेडि सिगाङावनो गोबां भिडिअ टेटनि फैथावथाव कुइसन्स बा गुबुन गुबुन एग्जामफोराव फैनाय कुइसन्सफोरखौ आं बे चेनेलाव हगारखांखाबाय आरो सानफ्रोमबो डेइलि मोनसे भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनो इडुकेसनजों रिलेटेड गैयाब्लाबो गुबुन गुबुन आं बाहाय नोंथांमोना भिडिअ नुनो मोननाय जायो जाय नोंथांनि माबा मोनसे हेल्प खालामनो हाथावथाव दा अब्ला नोंथांमोनहा हमनो हाबाय जानो हागौ दि मा बुंदों दा बेनिखायनो नोंथांमोनहा जुदि चेनेलाव दासो गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै ला आरो चेनेलनि बेल आइकनखौ थुनानै हो बेजों लोगोसे नोंथांमोनहा भिडिअफोरखौ लाइक खालामनानै हो आरो जुदि नोंथाङा रेगुलारलि नायलांबाय थायोब्ला बेखौ बुंनो हागोन जे नोंथांमोना 50% एग्जामाव बे चेनेलनि कुइसन्सफोरानो नोंथांनियाव फैगोन मानो होनब्ला टारगेटआनो दङ एडुकेसनेल इउटिउब चेनेल बेनिखायनो नोंथांमोना बेखौ नायनायनि सिगां साबस्क्राइब खालामनानै लायोब्ला नुलांबाय थागोन नङाब्ला बावलांगोन भिडिअखौ नुलांब्ला जायफोरा अलरेडि आंनाव 12,000 साबस्क्राइबार जानानै दंखायो बिथांमोनखौ आं साबायखर बावबाय दा बे भिडिअआवबो आं बाहाय नोंथांमोननो टेटजों रिलेटेड कुइसन होफानो आखायाव लानाय जादों आरो नोंथांमोनहा बे डिसक्रिप्सनाव जेसेबांनाखि टेटनि रिलेटेड कुइसन्सफोर दङ एटलिस्ट 5 कुइसन्सफोरनि इउटिउब भिडिअनि लिंक मोनगोन डिसक्रिप्सनाव नोंथांमोनहा बेखौ नायनानैबो मोनलांगोन दा बे जाहैबाय नोंथांमोनहा माबे बिथिंनिफ्राय टेटआ फैयो टेट एग्जाम फैयो बा गुबुन गुबुन एग्जामफोराव कुइसन्सफोर फैयो बेनि सोमोन्दै नोंथांमोना फार्स्ट टाइम मा नायग्रोनांगौ जों सिलेबास नायनांगौ जायो सिलेबास गैयाब्ला जेबो एग्जाम जाया नोंथांमोना बयबो मिथिगौ दा बेनिखायनो सिलेबास बेस खालामनानै फरायोब्ला पास जायैनि मानि गैया अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा बुजिखाबाय मा होनो नागिरदों बेनिखायनो नोंथांमोना दा फारियै बे नेक्स्ट नैबे दानि भिडिअआव मा कुइसन्स फैनो हागौ बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बे जाहैबाय अर जायखौ बुङो ORE साइन्सआव गुदि मुवाफोरनि गुदि मुवाफोरनि मुं आरो केमिकेल आदब बेखौ नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन जायफोर बिथांमोना टेट होआखैब्लाबो गुबुन गुबुन एग्जाम RRBआनो जाया मानो APआनो जाया मानो SSCनि एग्जाम होआ मानो मोनफ्रोमबो साइन्स पार्टनि सिलेबास थायो बे सिलेबासनि बिथिङाव माखासे गुदि मुवाफोरनि एलिमेन्ट्सफोरनि बियो अरखौ बर'आव मा होनो आं बुंनो हानाय जायाखिसै साइन्स बिजाबाव गोबां बाहायनाय दङ नाथाय होमब्लाबो आं अरखौनो होनब्ला बुजिगोन अरा जाहैबाय मा बुस्थु बिनि गुबुन मोनसे मुं बादि बियो बेजों लोगोसे नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय केमिकेल्स आदब केमिकेल्स फर्मुलाया माबायदि बेनि सोमोन्दै नोंथांमोना नुनो मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलाङोब्ला बबे एलिमेन्ट्सनि अरफोरा मुं मा दं आरो बेफोरनि केमिकेल्स फर्मुलाया मा बेखौ नोंथांमोनहा बाहाय नुनो मोननाय जागोन जानो हागौ नोंथांखौ बियो हेल्प खालामनानै होगोन अब्ला फारियै जोङो गोबाव खालामाजासे नायलां दिनै फार्स्टआव नोंथांमोना नुनो मोनदों एलुमिनियामनि अर नोंथांमोनहा नुनो मोनगोन एलुमिनियामनि अरा मोननै दं बाहाय मोनदों माबि बक्साइट मोनसेया जाहैबाय बक्साइट आरो क्रेलाइट बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों दा बक्साइटनि केमिकेल फर्मुलाया जाहैबाय Al2O3.2H2O नोंथांमोना बेखौ फारियै नायलांबा नुनो मोनगोन बे थांबाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मामोन क्रेलाइट बेनिया जाहैबाय Na3AlF6 नोंथांमोना बाहाय नुनो मोनबाय नेक्स्टआव नुनो मोनदों एलिमेन्ट्स आयरननि दिन्थिसिना Fe एलुमिनियामनि Al दहाय नुनो मोनदोंमोन शर्ट फर्म दानिया बेनिफ्राय नुनो मोनदों आयरननिया जाहैबाय हेगमेटाइट आरो मैग्नेटाइट बे आयरन हेगमेटाइट आरो मैग्नेटाइटआ आयरननि दा बियो माखौ बुंनो आं नेक्स्ट लास्ट RRB एग्जामाव मोनसे जानाय नोंथांमोनाबो बयबो मिथिगौ बेयाव जिरायदोंमोन आयरननियानो फैदोंमोन आंनाव हेगमेटाइट आरो मैग्नेटाइट जायखौ आं हरदोंमोन नाथाय मेरिट लिस्टआव गानाय जादों बेखौ बुङाब्लाबो जाबाय बेनिफ्राय आयरननिया जाहैबाय Fe आरो O3 बे जाहैबाय केमिकेल्स फर्मुला बेनिफ्राय दङ मैग्नेटाइटनिया जाहैबाय Fe3O4 नोंथांमोना बेयाव माने आंनि जानाखि टुल सानहरनाय बेखौ उसुबिदा मोननो नाङा टुल्स गैयाबा मारै खिथानो नोंथांमोनाबो एसे साननानै गोबाङानो उसुबिदा मोनो होनना बुंदों जेबो नङा बियो कपारनिया जाहैबाय Cu कपार फेराइट बेनिया जाहैबाय फर्मुलाया CuFeS2 ओमफ्राय कपार ग्लेन्स दङ बेयाव Cu2 आरो S
बेखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बेनिफ्राय फारियै बोखारनो मोनगोन जिंकआव दङ नोंथांमोना नुनो मोन्दों जिंक प्लेन्ट। बेनिफ्राय ZNS फर्मुलाया जिंकआ मोनसे दंबावो केलामाइन बेना ZnCO3 बे सडियामनि Na सडियामनि दिन्थिसिन मिथिखागौ बयबो सडियामनि दिन्थिसिन। बेनिफ्राय सडियामनिया जाहैबाय रक सल्ट NaCl। बेनिफ्राय दङ सडियाम कार्बनेट मोननै बेनाबो Na2CO3। बेनिफ्राय दङ लेड Pb जायखौ होनना बुङो बिनि सर्ट फर्म Pb बेनो जाबाय गेलेना PbS सर्ट फर्म केमिकेल फर्मुला। बेनिफ्राय बिआव दङ माबाय नोंथांमोना नुनो मोन्दों एंग्लेसाइडआव नुनो मोन्दों PbCl2। बेनिफ्राय मार्कारि दङ मार्कारियाव HgAव सिनेबार HgS बेनिफ्राय केलमेल HgCl2। दा बाहाय गासै नोंथांमोना फारियै नुनो मोनबाय एलुमिनियाम आयरन कपार जिंक सडियाम लेड मार्कारि बेफोरनि बा अरफोरनि सोमोन्दै आरो नुनो मोन्दों साइडआव नोंथांमोना केमिकेल्स फर्मुला बेफोरखौबो नोंथांमोना फारियै मोनसे नङा मोनसे गोसोआव लायो गासैखौबो गोसोआव लाजोबोबा नेक्स्ट एग्जामाव नोंथांनि थाखाय मोनसे नङा मोनसे फैगोन बेखौ आं बुंनो हायो। आरो बे एग्जाम जोबाथ' बे कमनखा आरो गुबुन गुबुन SSCनि एग्जाम जयोब्लाबो नोंथांमोना बेखौ नुनो मोन बे कमन। नाथाय बे SSCनि एग्जामाव जायफोरा GDनि होयो बेयाव बिदि गोरा फैया फ्रायानो SSCनि GDखौबो आं होखांबायानो आरो नोंथांमोना जुदि क्लार्क बा 10+2नि एग्जाम होयोब्ला फ्राय बेखौ नुनो मोननाय जागोन। आसा खालामदों नोंथांमोननि थाखाय भिडिअआ साबजाथाव जादों। बेनिखायनो दानो लाइक खालाम आरो नोंथाङा खनसेबाव साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै हो नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो आरो नोंथांमोनहा बार दंनो दहाय खिथाखादोंमोन डिसक्रिपसनाव गोबां भिडिअ नोंथांनि हेल्पफुल जानाय दङ बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। गोजोन्थों एसेनोसै।